बर' रायजो राजा नोंथांमोन, बैफोर आसनि एबा स्किमफोरनि मादाव से नाम्बारावनो दङ गियान सोरां बिथांखि। आरो बे गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों जोंनि बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा जोंनि फरायसाफोरखौ रांखान्थियाव मदद होनो थाखाय साफायाव 5,000 रां चेक होनाय जायो। आरो बे गियान सोरां बिथांखिखौ बिटिआरनि गुबुन गुबुन रिजियन एबा बाहागोनिफ्राय दिनैसिम 9,200 स्टुडेन्टसफोरा दिनै बे 5,000 चेकखौ मोननो हादों। बेबायदिनो जोंनि बिश्वनाथ आरो सनितपुर गहपुर जिल्लायावबो बे स्किम आसनिफोरखौ जोङो मोननो थांगासिनो दं पर्जाफ्रोमै। आरो बेबायदिनो 2 नाम्बाराव दङ आइ अनसाय आसनि। नोंथांमोना मोनथिगौ जोङो माब्लाबो 17 बोसोर बिपिएफआ रायजो खुंबाय, जोङो मोननो हायाखैमोन। नाथाय 4 बोसोर खावसेयावनो प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जोङो बे आइ अनसाय आसनिखौ जोङो मोननो हादों। आइ अनसाय आसनिनि गेजेरजों जोंनि बिमा माहारिखौ जेब्ला बिमाया गोरबोआव थागोन जेब्ला बिमाया 9 दान, बे 9 दानाव मास मोनफ्रोमबो 1,000 खरि होनाय जागोन। आरो बिनि उनाव गथ'आ डेलिभारि एबा जोनोम मोनखांनायनि उनावबो मास मोनथामसिम बे आइ अनसाय बिथांखिखौ मोननो हागोन नोंथांमोना। आरो दिनैसिम बे आइ अनसाय आसनिखौ बिटिआरनि गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव दिनै 1788 बेनिफिसारिया दिनै मोननो हादों, लाब खालामनो हादों। बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावना। आरो 3 नाम्बाराव दङ माइनाव सोरां बिथांखि। माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों जोंनि बिटिआरनि आइजोफोरखौ रांखान्थियाव गोख्रों खालामनो थाखाय बे अनसुंथाइखौ एबा आसनिखौ लाबोनाय जादों, स्किमखौ लाबोनाय जादों। सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो 25,000 रां अनसुंथाइ होनाय जायो। बे माइनाव सोरां अनसुंथाइनि गेजेरजों, बिथांखिनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो 25,000 रां अनसुंथाइ होनाय जायो। जाहाथे जोंनि आइजोफोरखौ बे रांजों बायदि बायदि खामानि मावनानै जानो थाखाय, रां आरजिनो थाखाय, जेरै एम्फौ फिसिनाय, ना फिसिनाय, अमा फिसिनाय, बायदि बायदि माने खामानि मावनानै जानो थाखाय बे आसनिखौ, बे स्किमखौ जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा लाबोदों। जाय स्किमफोरखौ जोङो 17 बोसोर बिपिएफनि आमोलाव बर' रायजो राजाफ्रा मोननो हायाखैमोन। जोबोद गोजोनथावना, नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? आरो 4 नाम्बाराव दङ आलारि सोरां बिथांखि। गोबां मानसियानो मोनथियो, गोबां मानसियानो मोनथिया। आरो मिन्थिनाय मानसिफोरा भिडिअखौ स्किप खालामबाबो जेबो नङा। आरो जाय बिथांमोना मोनथिया, भिडिअखौ जोबजासिम नाय। आलारि सोरां बे आसनिनि गेजेरजों जोंनि जेसेबां माने धर्म निरपेक्ता, धोरोम बासि माने थानसालि लुफुंनो थाखाय, मस्जिद मन्दिर लुफुंनो थाखाय 2 लाख अनसुंथाइ होनाय जादों बे आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों। जोंनि बिटिआरनि बासि, बिटिआरनि बर' रायजो राजाफ्रा बे आलारि सोरां बिथांखि, बे बिथांखिखौ दिनै मोनगासिनो दं, लागासिनो दं। आरो गोबां मोजां मोजां थानसालिफोरखौ लुफुंगासिनो दं। बेबायदिनो जोंनि बिश्वनाथ आरो सनितपुर गहपुरावबो फ्राय नैबे इलेक्सननि सिगां रांफोरा आलारि सोरां बे बिथांखिया, रां अनसुंथाइया मोनगासिनो दं। बबेबा बबेबा जायगायाव मोनबाय आरो फरजाखुंबाय मोननो थांगासिनो दं। जोबोद जोंनि थाखाय गोजोनथावना, नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोना? गोबां मानसियानो मोनथिया बेफोर आसनि एबा स्किमफोरखौ। नाथाय बिनि अनगायैबो आरो गोबां स्किम आसनिफोर दं। आङो नैबे जिथुनाखि गुबै मेन गाहाय आसनिफोरखौ नोंथांमोननो आङो
फोरमायबाय, जायनि जाहोनाव दिनै जोङो नैबे जिथुनाखि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL सरकारखौ जोङो 5 बोसोर नङा, खमसे खम एटलिस्ट 50 बोसोरसो जों लाखिनो हायोब्ला जोङो ओरैबादि माने डेभेलप जागोन, जोंनि बे बिटिआरआ जौगागोन, सान्थि फैगोन, गोजोननाय फैगोन, मोनफ्रोमबो बिथिङाव ओरैबायदि जौगागोन, डेभेलप जागोन, बेखौ जोङो बुंस'नो हाया। ओरैबायदि आरो नोंथांमोना मोनथिखागौ हिउमेन रिसर्स, सुबुं धोन, जायखौ जोङो BPFनि आमोलाव जों बेखौ मोननो हायाखैमोन। हिउमेन रिसर्स होनो जायखौ, सुबुं धोन, जे APSC UPSCनि थाखाय फ्रि कचिं, JEE निटनि कचिं, मेडिकेल डक्टरेट नङा होमबा, बायदि बायदि खालामनो थाखाय दा बियो जोंनि बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर'नि नाजानायाव जादों। आरो दा नै बियो सुपार 50 बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशन, बेयो जाबाय सिगां 50ल'मोन, दा 66 मानसिफोरखौ बेयाव सोसननाय जाबाय। जोबोद गोजोनथावना नङा रायजो राजा नोंथांमोन। थ' बेनिखायनो नोंथांमोना गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ नोंथांमोना ओरैनो आद्रि खालामनो नाङा। जाय दैदेनगिरिया, जाय लिडारा जोंनि रायजोनि, बर' रायजोनि थाखाय मोजां खामानि मावगोन, बै मानसिनोसो जोङो जोंनि बे बेसेन गोसा बे भटखौ जों होनांगौ रायजो राजा नोंथांमोन। थेंक इउ, लाभ इउ अल, टेक केयार, सांग्रां जा बयबो।